7 তারিখ জুলাই 2024 पार्टी आईपीएफटी दिन शाखा संगठन विशेष यूथ आईपीएफटी नेतृत्वे खना 8 तारीख जुलाई 2024 सिमी जों लंग मार्च खालामनानै थाङै दङ जे यूथ आईपीएफटी बिसिंखै आईपीएफटी 2009 जे एडीसी एरिया नो कताल हास्टेस नामनानि स्टेट हुड्स नामनानि प्रिफारेंस नामनानि तुयाखै जे सिनि मुभमेंट दाबि आबो कंटिन्यू प्राय 15 বছর রানিং চলি दङ आबोनो नाहरिनो खना 8 तारीख जुलाई 2024 कांचनपुरनि आनंद बाजार থেকে जों लंग मार्च खालामैयाखै समलंग एडीसी जरा जे सफाया सार जों सिनि त्रिपुरालेण्ड नो केवैसा सारा त्रिपुरा राज्यनि जत त्रिपुरा सारकनि सन्जुब एवं हाक्तर भारतनि मकल खिख्लायनायनि बागै जों बोसखां 23 आगस्ट सिनि त्रिपुरालेण्ड स्टेट डिमांड हुड दे न्यू दिल्ली जंतर मंतर ताक्लायबो जों खालायनाय आबोनो नाहारियाखै तैसा एवारनेस खालायै सिनि राज्यनि जत लुकुरकनो सचेतन खालायै त्रिपुरालेण्ड तैसा जापेवै खालायनायनि बागै जों खानानि सिमि अनिर्दिष्ट खानानि सिमि जों सफाया सात जरा सिनि एडीसी हेडक्वार्टर खमुलुं जरा जों लंग मार्च खालायनाय बिदि थां दङ अमहाय खालाय दिनै विशेष खालाय वाइ ईस्ट वाइ वेस्ट कै गोरों गोरों जागानि और तेलियामुरा रेल स्टेशन जों दाबुक यांगो कुमारघाट भिडिअ थांनानै बागै जों नासिंलाय दङ रेल एवं सिनिरो फाइ सफायगासिनो पार्टी आईपीएफटी एजीएस तथा मुंगिया गामि आरडी ब्लक एडवाइजरी कमिटी चेयरमैन बरम गोनां सुनील देव बर्मा तै चिनी यूथ आईपीएफटी बरम गोनां प्रणय देव बर्मा तै चिनी पार्टी आईपीएफटी गोबांमा आदंरक तै यूथ आईपीएफटी गोबांमा आदंरक फाइ सफायजाक तै आगरतला बाजारघाट रेल स्टेशन आरोबो तियारुं लायजाक अलरेडी बरक ताबुक ट्रेन कानानि दिगियाव थाङै दङ तै जों अरबो नायसिंलायजाक अमहायके चिनी आयंगबो कांचन बरबो जोंनो नायसिंलाय दङ अमहायके दिनै जों 10 दाग कांचनपुरनि आनंद बाजाराव जों दिनै नाइट हल्ट लायो खना फुं 6टा तामानि लगे लगे आनुষ্ঠাनिक भावे जे लंग मार्च खनाव जों जेंनाय बे आ जायगायाव जोंनि सेन्ट्रेलनि लिडार थांसबनाय यूथनि प्रेसिडेन्ट यूथनि जीएस ते अमहाय पार्टी आईपीएफटी प्रेसिडेन्ट सह वाइस प्रेसिडेन्ट गोबां मा दंरबो थांसबैनो आबोन बागै जों मनो प्रसारनानि मुजुंगो जे आईपीएफटी त्रिपुरालेण्डनि मुभमेंट त्रिपुरालेण्डनि जे भाबि त्रिपुरालेण्डनि जे जबा आबो थागैनो दंनाय एवं जेसे दिन जरा चिनी एडीसी एरिया नो जों पुनांग राज्य नामाया सा जरा चिनी आंदोलन चिनी मुभमेंट चलेनाय आबोन बागैनो जों नेरबो असुब फाइलेयानि जराव फानो सामहुनि जराव फानो हा दफा जातिनो हामजागै दिनै अजाबो सिब्लारो कुफ्रुं फाइसक जतन